2023 1 तारिख जानुवारि बसिकता दिनै चिनि देलबाय हाफाइ चौधरी जामो ने पान्डा हाफाइ चौधरी जामो दिनै दुइ संरं राथाये दिनै हाफाइ चौधरी जामो हाफाइ चौधरी मुंखेबो काशीराम रियां बिनि फानो मुंखेबो धनन्जय रियां के पाराखेबो काथालबारि गावसबा सैतराम चौधरी पारा के हाफाइ कारबारिखेबो विजयराम रियां फानो मुंखेबो सैतराम रियां लाखाराय रियां के दिनै चिनि देलबाय हाफाइनि मयल हाफाइनि चौधरी संलायनि जत पार पानजि दिनै इसोरनो साखि खेये दैबुमानो साखि के गंगा गैया साखि खेये आमा संग्रमा थिरा जामा बेखेब्राव आचौरे खे बाचारे के दिनै चामा बारनि ख्लामो दिनै 2023 नि 1 तारिख जानुवारि रबिबारआव दिनै आरखे संलायजाव चुंग्र देलबायनि हाफाइनि जत पारा चौधरी थुमलाये दिनै 40टा पारा चौधरी तुये दिनै र हाफाइ केहा खामो दङ चिनि संग्रामा हयते आंखेबो र ब्रुनि चाफो चाफो रायहि जामनो गाबनो जतनो नौता खुमा फा बंश आदिनो नुपाइथो नायपाइथो हिये जोंरो दिनै काउथे थैनि सालायो के ता बरो के काटियो दोयो फुजा खेग्राहा के बरन सोखे जोंहारो नख्लाबखेबो संग्रामानो उ बाइखेरा थाये हेनाय के दिनै स्कां बारियानो चिन चौधरीलाय संमनो आरंफो ताइनो साखि खे लाखावे दिनैखे दै संग्रं फुजा खेवे ब्राउनो दिनै मयलनि हाफाइनि चौधरी संलायहा काशीराम रियां बाय विजयराम रियां काशीराम रियां खेबो हाफाइनि चौधरी के विजयराम रियां खेबो हाफाइनि कारबारि आरखिये खेलायनि जतनो खुंपायहा चिन आं काउकुना सामु बासुनो 1 तारिख जानुवारि 2023 साल रबिबार दिनैओ चिनि देलबाय हाफाइ चौधरी संलायमो पान्डा हाफा बा याक्षी आचौना के चिन हाफाइ चौधरी मुंखेबो काशीराम रियां फानो मुंखे धनन्जय रियां का बन लाइ फिके जांबो खेबो हाफाइ कारबारि बिन मुखे विजयराम रियां फानो मुंखेबो लाखारि रियां के बा यागा आचौना खेबो बके चिन बो देलबाय हाफाइ बान्दारि बा केसियार बके आं ताक सादना खेबो राय के दिनै 2023 नि जानुवारि मास प्रथम दिनआव चिन देलबाय हाफाइनि एकटा चौधरी संलायमु चौधरी संलायखे चिनि सनातन धर्म मते चिनि ब्रुनि रीति नीति साफाइमो जैजु सावो ताइनि आशीर्वाद लानांगौ आबुंबावे दिनै दै संग्रंनो थाये दै एकता लामाहा केराव नख्लाखेबो संग्रंमानो हग्रा थाये दिनै जतबो पारा चौधरीरो 40टा पारानि चौधरी कारबारि जत हग्रा जाग्रा स्राय खनाय ब्रै स्राय दंफायो आबो सके दिनै रचुं चौधरी जालायमो समाय तांमो फंहा दिनै इसोरनि थिचुं आशीर्वाद साइमो फंहाखे माखेवो गाबोदे बनो चिं सुं सुंलिं साफाइमो चौधरी जाखे जाफो दै संग्रं थाय जानो नांनाय पारा चौधरीफो पारा जाखे नि दै संग्रं थाय नांनाय वो बाय खेमेफो ताव बायफोनो माखेलाय नांनाय आबुंबावे जत जों वो 42टा पारा 43टा पारा मा चौधरीफो कबाके कौथाके चिनि विचार आचार खेमफो चिनि रमो फुइमो थुइनायमो कायलायमो बा थाहाके जत कौबा खंलायनो नांनाय कौथाके थंलायनो नांनाय चिनि ब्रु रो वनमो चामो चराय खनाय ड्राग्स मतमा नाना रकम तंमो हायांनाय मारफो जों पारा चौधरीरो जत पाराबो एनवास केम खेबे जुम्बा बुजावनाय पारा चौधरीरो ना बन दायित्व कमारानाय चिनि समाजनो गाहाम के चिनि बेनि जातिरो देखे जोंफो रे उन्नत के शिक्षा दीक्षा के खेला माबा जों साथायलायनाय सुदु चौधरी इनके निने विचार आचार पारावा कौमालाय मासुलाय मा बालायाबो माहाया बरा दायित्व चिन पारानि समाजनि दायित्व दिनै सुबोध मांतो रुगि सुगित मा दिनै ताइ सामो फेने मा जिनिस ड्राग लामा हामनाय तोरेमा मां तोरेमा आबोदि रंबो जों बुजाये आबोफो गाहाम लामा ति नांनाय राजनीतिनो जेफं तोथो राजनीतिनो जों तोरानाया चिन समाजनो चिन ब्रुम दंनो जों थांखि लाना आबोनो तोरानाय नांनाय
kunaro bicar ketipo mang tipo kuno rastoiting bol tongene ya joto arbol ke ang taku kumam kano kabawo ke chinibo chudrim tho khamo chinibo songroma soite chudrim tho ke rastoiting baire kuno rastoiting ko সংযুক্ত야 지금 নিরপেক্ষ 지네 사마직 지네 একটা চুধুরী সংস্থা 지네 রায় পরিষদ দङ 아켄 푸포 지네 রায় পরিষদ দङ 지 브루니 নিয়ম নীতি কেননা আবো 지금 নিরপেক্ষ যে কোনো পার্টি নো 지금 বাই পাওয়া আবো ট্রে যত সরাইখনা হোগরা জাগরা কোনো বো পার্টি লগে বো পার্টি লগে ইয়ে আবো সন্দেহ তাকিলেদি চীন কোনো রাজনীতি সম্পর্ক করে চীন সামাজিক ভাবে সামাজিক সে সম্পর্ক চীন সামাজিক চীন ব্রু সমাজ নব্বই চীন ট্রে কালাম পেটি সাতটি নামায় ট্রে সাতটি লেখা পড়া খেমায় আবন বাপ কান্দাবো আবন বাপ কান্দাবো মার্কে মাখিলাयो 뭐 주디 살아이 반다 아수 사노 그냥 저ton노 트레하 미디어 바이로 놓고 네네 뭐 para 주디로 놓고 트레바인 카판 각자무 야파예 아이클무 야파에 안 고태 텐이서 롬 파이리하 저ton노 프로페 오케이, 너 아시 반지가 배우나 봐. 아, 뭐 가만 아자는 진짜로 반 하면 자, 마이가 깜짝이 저 개포사리 배라리 고쳐 주잖아. 따고 소문이 가르장 그게 내가 준비 백 봐. 하나 가야 준비 백 봐. 야, 이제 쭉 좋아, 쭉 좋아, 쭉.